जाबायलै बारा बाराबा दा बोरैबासो जागोन दानो। नै माथो खान्दा अजाया बहायसो दङ? रावबो फैया माथोब्रा। होदस हैनि सासे फै फै आहा आहा फै। ओइ आफा नेंब्राङा फैदोंलै नै। हिन्जाव गदाय सासे नागिरना होथारदो आफा। हिन्जाव गदाय नांगौ जाथारदों। आंनो हिन्जाव गदाय मोननायनि बोर होथारदोलै बाबा। जागोन फिसा। नैबे खान्दा अजा थानाय मानि नों साक्सेस जानाय। नैबे बिबारखौ लां फिसा। उफ। 500 थाखा लायो। 500 थाखा गैयालै बाबा। आंना दाबो थथ' बाराखौनो मोनाखै। मालाबा होनसै बाबा मालाबा। औ औ औ दे बाबा दे। हाब मोनमारबा हामथारगौलै हिन्जाव गदाय। नै घन्टा नों बे फैसा थाइसेबो होयिया खामानि जागोन। थां नों लरग'। देग्लाय गैया नोङो। लामा सामा सोरबा थाबायलांदोंब्ला माबाफोर टेनसन दंब्ला आंजों फै। आं गासिबो साननाय मानि जाफुंहोजोबनो हायो। होद अजालाय नंगौना नङाब्रा? फै फिसा आंनि खाथियाव फै। नंगौब्लाथ' आंहाथ' एसे खामानि मावनांगौ दंखायोलै। बेखौसो एसे रायथिना लानोसै नामा? र' थांनि आं। ओइ बाबा, आंना माखासे जाफुङै खामानिफोर दंमोनलै। बेफोरखौ जाफुंहोनांगौमोन। हागोन ना हाया जाखो नोंलाय? फिसा नैबे खान्दा अजा थानाय मानि गासिबो खामानियानो साक्सेस जाजोबनाय। मा खामानि दं बेखौल' फोरमायनानै हो फिसा। गासिबो आं थिक खालामनानै होजोबगोन। खामानियाथ' बारा गिदिर नङालै बाबा। माने आं सासे सिख्लाखौ बिराद गोसोथोयो। आरो बिनि बिमा बिफायाबो बेखौ आंनो हरनो गोसोखा। नाथाय बे सिख्लायासो आंजों गोसो गैथारा। एकदम बियो सासे सेंग्राजोंसो सिथाबना थाबाय थायो, बेरायबाय थायो। आं बिदिखौ सहायनो हायाना। ओंखायनो बाबा, बिनि थाखायनो नों बे सिख्लाखौ आं नङाबानो थानो हायि खालामनांगोन। आंनि अनगा थानो नागिरबानो थैनो नागिरनाय बायदि खालामलायनांगोन नों बाबा। आदसा फिसा बिदिसो जादों होनबा। बेफोर खामानिया आंनि थाखाय आसुगुर गावगासिनो खामानि। जाजोबगोन। नैबे दंना नोम्फा दं नोम्फा। हाब बाबा, बिदिबाथ' जाथारबायलै। अन्नानै आंनो बे मोनसे खामानिखौ मावना होथारदोलै बाबा। मा नांगौ होजोबगोन आं बाबा। फैसा थाखा सिन्था गैया। आं होजोबगोन बाबा। जागोन फिसा। नों मेगनखौ मोजां मोसोब दे। नाथाय नों नायखुमानो मोननाय नङा। आं नोंखौ माबा मोनसे खालामगोन। मोसेब फिसा मोसेब। नै फिसा नैबे थाबिसखौ नों लानानै थां। बेखौ जाय नोंनि हिन्जाव बिनि गोदोनायाव गानहो। बिनि उनाव नोंखौ गोसोखांनानै हाग्लि जागोन बियो। नों जेरावखि थाया गावनो गोसो बायदि फैगोन दे फिसा। अ न' फिसा। नायनो मोनगोन ना मोनला बाबा? मोनो फिसा। न' नायदो। नों बेखौ नोंनि हिन्जावनि गोदोनायाव गानहोदो। होनबानो फाग्लि जानाय बायदि जाखागोन बियो। मिथिबाय? जागोन बाबा जागोन। रांखौल' मोजां होलांदो आंनो। बेसे नांगौ बाबा? 500 रां। 500? औ र' जाबाय सिन्था दे। गैया। सिन्था खालामनांगौ गैया फिसा। जाजोबगोन। ओमफ्राय
नोंसिम फैबावगोन बाबा औ प्रब्लेम जाबावोबा आं दंलै आं दं फिसा आं दं न' बाबा लादो अ माबा आं दं खामानियाव दे हमारगोन ना बाबा जायो फोथायनाय ला फिसा फोथायनाय ला जागोन दे बाबा दे होमबा है जाबायलै साला एबारसो जासिगोन सानसेनि हाजिरा जाथ'बायलै थांसै गाबोन माबा मोनसे जासिगोनलाय बे कृष्ण कृष्ण ओइ जौ नोंल'सै आंनि सुखु दुखुआव आंजों थाफाग्राया सिखिरि जौगा आं गिनायसो मोनबाय बे सासे मानसिया आंखौ बारानिफ्राय बारा डिस्टार्बसो खालामगासिनो दं आं मा खालामबावनांगौथाय ओमफ्राय नों नोंसिनि आइ आफानो खोन्थायाखै नामा नोंखौ डिस्टार्ब खालामनायखौ खिथाबालाय माथो खालामनो हानांगौ बिसोरबो आंखौ नारसिनबायसो थाग्रा आरो बेनोलाय होसिनग्रासो माथो इसेबां मानि दुगा बेलाय फैसा थाखाखौ लानानै इसेबां दांथागिरि नामा बेलाय दानि जुगावलाय माथो जायहा थाखा फैसा दं बेहा रागाबो दं आरो साहसबो दं जायहा थाखा फैसा गैया बेहा रागाबो गैया आरो साहसबो गैया जौगा बियो आंखौ जुदि राब्रा खालामबाय थायोबा आं बेनि बेरेखा जेबो खालामनो हानाय नङा आं खालि सानगोनल' जिउआ बोरै दैदेनजायो आरो इसोरा आंखौ बोरै दैदेनो सिखिरि बिदि दा बुं नोङो आंनि अनगा आं नोंखौ रावनोबो हगारनो हाया आं नोंखौ थाखा फैसाजों अननो हायाखै जानो हागौ थेवब्लाबो नैबे आंनि गोसो आरो जिउजों आं नोंखौ थोजासे अनो सिखिरि आं मिथिगौ नों आंखौ अनो नाथाय आं नोंनि बे अननायखौ लानानैबाबो आं बिबारनि बेरेखा जेबो खालामनो हाया आंबोथ' अनो नोंखौ नाथाय आं नोंखौ अनब्लाबो गावनि गोसो बायदि खालामनो हाया नाजागोन दे जेसेबां हायो सोर बेलाय आंनि अनगा बेखौ गुबुन हरग्राया बिमा बिफा गासिबो आं नोंनो हरनो राजिखा आरो बेसेबां बुरजा थाखाखौ बिसोलाय बोरै आंनो हरफिननो हानो हा हु न' बां फानजोबब्लाबो मालाबाबो आंनि दाहारखौ सुख'नो हाया बिसोर रथ'लाय बिसुवाजोंसो बेरायहरदों बियो र' फैथों बेखौ दिनै लानानै थांगोन आं दिनै बेखौ हाबा खालामगोन आं थाथौ नों आंनि बुंनायखौ मानियाखै नों दासिमबो बे सुवाजों मानो बेरायनांगौ नों दासिमबो आंनि बुंनायखौ लायाखैना आंनि फंफ्रोमबो बाथ्राखौ नोङो दासिमबो मानियाखैना बे सुवाजों मानो बेरायबाय थादों नोङो आं नोंखौ सिगांनिफ्रायनो बारे बारे बुंबोगासिनो नों जुदि आंनि बुंनायखौ मानियाब्ला आं नोंखौ ओरैनो हगारा नोंथां नोंना एसे बारा जाबाय रागाखौ एसे खमायनो नाजा ओइ नों जेबो मिथिया जों सानैनि सिंनि बाथ्राखौ नों लाजियाखै सासे मोजां मोनखानाय जाय मानसिया आंखौ फिसायजों समान गनायो बेबायदि मानसि नोङो नों लायलाबाय थानो
नों बायदिबा आङो जायगायावनो लाजिनानै गांलाबसो थासिगौमोन। लाजिनांगौआ नोंसो नोंथां। मानसिखौ थाखा फैसाजों बायनो हाया आरो माब्लाबा बायनो दा सान। बिबान अननानै बे लामा सामायाव दावराव दा खालामसै। मावनानै इसिबां जानो लुबैदोंब्ला आंनि बुंनायखौ मानो मानियाखै? आं थाखानानै बिजों हनै थांबाय थानाय। बिबान आं नोंखौ मा लांखायावनो होनखादों आंथ' नोंजों गोरोबनो गोसो गैया, नाथाय नोंसो आंखौ जोर जबस्ति खालामबाय थादों। अह अब्ला बिनि थाखायसो नों दासिमबो बे सेंग्राजों लायलाबाय थायो? सिखिरि आंखौ दिनैनो दानलांगोन। फै सिखिरि नों दिनै आंनि जिउनिफ्राय बेसेबांबा गोजानाव बिरलांबाय आरोथ' नोङो आंनि सेराव दिनै बिरबोफिननो हाला। सिखिरि सिखिरि नों बे समनिफ्राय नैबे जौआ आंनि आंगो जाबाय। नोंनि जायगाखौ नैबे जौआ लाना थाबाय। सिखिरि ओइ सिखिरि माखौ गाबबाय थादों नोंलाय? सोरखौ गोसोखांदों ना नोंखौ गोसोखांदों? नोंखौ गोसोखांदोंब्ला गाबोन दोनना फैनोसै आङो। ओहो गोसोखाङाखै, न'खौलाय मा गोसोखांलाबायनांगौ? ओरैनोसो गाबदों आङो, मोदै बारा जादों नालाय। ओइ सिखिरि मा बुंनाय जादों बेलाय? मा नों बिदि बुंनानै आंखौ लाजिफोनांनो नागिरदों? आं मिथिखागौ नोंनि गोसोआव मा साननानै दुखु जादों, नाथाय नोंनि साननाय बायदि जुदि नों जाजानो लुबैमारदोंब्ला आंबो आंनि साननाय बायदि खालामनो राजि जागोन। जुदि नोङो आंनि साननायखौनो मिथिखादोंब्ला अब्ला नोंहा आंनाव सोंनांगौनि मा गोनांथिबाव? ओइ सिखिरि आं जुदि रागा जोंनांगौब्ला बाथ्राया गाज्रि जागोन दै।
नों मिथिखायो आंनि रागाया माबायदि। मिथियो, जायनि थाखाय आं दासिमबो गनायथाव बाथ्रा नङाबाबो गनायना लादों, गोसोआव दुखु लानानैबाबो। माने जाहोना नों दासिमबो बे सेंग्राखौ मोजां मोनो? मोजां मोनो मोजां मोना बेखौलाय दालाय बुंनानै माथो लाबबाव, जेराव आं नोंजोंनो जुलि जाखाबाय आरो नोंजोंनो थैजासे संसार जानो होनना फैखाबाय। ओइ सिखिरि, आंना खिन्थु रागाया थिखिनायाव दावखोबाय। आंखौ बांद्राय रागा फोजोङोब्ला थारैनो बाथ्राया थिग जामारनाय नङा आरो आं रावखौबो सिनायनाय नङा, बेखौ हले मिथिना लाखा। नोंसिनि सोमोन्दोआ माबायदिमोन आं बेखौ दासो हमनो हाजोब्बाय, जायनि थाखाय दिनैसिम सिखिरिया नोंखौ बावनो हायाखै। नोंसिनि मोजां मोनलायनायनि आन्दोआवदि इसिबां मानि बेफोरबादि थाखोमानानै दङ, आं बेखौ माब्लाबाबो मिथियाखैमोन। मिन्थिबाय आङो नोंसिनि गासिबो पलिसिफोरखौ। आरो सिखिरि, थादो एबार बेजोंनो, लादो एबार, लानानै थां। नाङा आंनो रावनिबो हिनजाव। बिबान, नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? नों बेफोरखौ मा खालामनो सानदों? आं नोंनिल' हिनजाव आरो रावनिबो नङा। आरो आं नोंजों हाबा जाखांनानै रावजोंबो थाङा। आं नोंजोंनो थागोन आरो नोंजोंनो थैलांगोन। दुखुबाबो सुखुबाबो आं अरायबो नोंजोंनो। नाङा, नाङा आंनो नों बादि हिनजावखौ। आंखौ जुदि नोङो थार फिसाय होननानै सानना लादोंब्ला, अब्ला आंनि सायाव नों मानो सुखुवा? जेब्लानिफ्राय आं नोंखौ लाबोनानै जबरदस्ति हाबा खालामदोंमोन आरो गावनि खालामनानै गावनि बिसि बायदि आं नोंखौ असे मोनबोदोंमोन, बै समनिफ्रायनो नों दिनैसिम आंनो मोजां अननाय देखाया आरो नों आंखौ गावनि फिसाय बायदि मालाबाबो गनायनानै लाया। दिनै नोङो आंनि मेगननि सिगाङाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंफ्लानानै आंखौ फोलानो सानदों? हाया, आंखौ माब्लाबाबो फोलानो। जिखुनु जाया, आं दिनैनिफ्राय नोंखौ माब्लाबाबो गावनि बिसि होननानै सानला आरो गावनि आंगो होननानै आं माब्लाबाबो सानला। होद, बेयावलाय मा ज' ज'ब्रा?
माबाफोर घटनासो जालायबाय नामा ना आं दाख्लै हरनायासो माबा उल्था फाल्था जालायबाय नामा थांजानाय नङा नामाब्रा आंखौसो दामसिगोनदांलै हैद खारनायानो साबसिन जागोनदांलै बांद्राय थिग जायाखिसै दां आंना हैद हाबदेरहैजानाय नङालै आं दाख्लै हरनाया जालायबायदां गथ'नाया बेयाव आं सन्देरनानै लाब गैला खारसां नङाबा दुल्लाजोबगोन मोनलाजोबगोन सयथि आंहा दाख्लै जाखांखाबाय है नांबाय थालालै बेफोरखौ मा आंखौ एफा नेग्लेक्ट सानदों नामा हाबा जानाय हिन्जावखौ आं लानो बे बाथ्राखौ नों दिनैनि समाव बुंनो समाया जेराव बै समाव सिखिरिजों आं मोजां मोनलायो आरो आं बेजों हाबा जागोन होननानै नों मिथियावबो सिखिरिजों नोङो थाफाबाय थायोमोन आरो बेजों लाइन लायोमोन जायनि थाखाय आङो गोसो गैयाब्लाबो हरखाबै बेखौ हाबा लानो गोनां जादोंमोन आंहाबो गोसो दंमोन गुबुनफोरबायदि जुलिखौ गाजा गोमजायै लानो जाय गोसोखौ नोंसोर सेफायना होदोंमोन था नोंसोर बावनो बिबान आंजों दाफै सिखिरि नों मानो थालांखो थांफादो हनै नोंनि फिसाया थांबाय जौगा आरो आंहा थैनायनि अनगा बे जिउआव जेबो राहा गैला नोंखौ नेसिनायानो आंनि गोरोन्थि नों थाथ'नो जौगा आं थांनोसै रथ' सिखिरि थाथ' नों बेयावनो था मानो आंथ' नोंनि जेबो जाला आरोलाय आं नोंजों मानो थाबाय थाबावनो बेयाव जौगा नैबे जोनोमाव आं नोंखौ मोननो हायासै गोसो दंमोन अब्लाबो आं नोंजों संसार जालांनो हायासै नोंनि आंगो जानो हायासै ओइ सिखिरि नों मानो बिदि बुंदों बिबाराबो आंखौ गनायखानाय नंला आरो बे जोनोमाव आंहा रावबो गैखाला नाजागोन आं हारसिङै थानो आरो हायाबा थैनानै थांसै थादो जौगा ओइ सिखिरि सिखिरि सिखिरि